Hi guys, welcome back to my YouTube channel. Hello लोगोफोर, पंकज बसुमतारी YouTube चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ खेबसे बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दा बे समाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना मेथाइखौ मोजां मोनदोंबा लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबावसै। दै फैदो बिदिब्ला लोगोफोर मेथाइखौ रोजाबनोसै आरो लोगोसे आं आसा खालामबावो नोंथांमोना जाहाथे भिडिअखौ जोबजासिम नायलाङो। अके? फैदो बिदिब्ला जागायबाय आरो नै। mijinga dinai manw बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो mijinga dinai manw बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो बुजिनो रोंलिया दिनै गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव बुजिनो रोंलिया गावखौनो गाव मानो जायो गोसो आंनि उसाव बादाव ओइ नों सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया सोर नों मानो खालामखो नों आंखौ जावलिया बबेनिफ्राय फैयामोन नों मिनिखैरो मिनिनानै बेरखाङो दिनैबो गोसोआव आंनि महरा नोंनि लाजिस्लु मिनिनायजों फोरमायहां माहाङै खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि खानाय बिलाइ बिरफालांनाय खारनाय नोंनि mijinga दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि अननाया मानो सिमां जाखो तेरे ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ
आं बावनो हानाय नङा ददेरे बैसो नोंनि रावजोंबो रुजुजाया मोदोमनाय खानाय बिलाइ आं बावनो हानाय नङा अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ अनसायदो रजे नों गोरबो बिखाजों फोरमाय आंनि सिमा गैयै अननायखौ देरे ना Thank you.